आच्छा गिबियावनो जोङो जोंनि गामियारि रादाब बुथुमगिरिफोरनिफ्राय जोङो गिबियावनो जोङो नों बिनानावनिसिम जोङो बरायनायखौ जोङो जासिग्रोबाय खुलुमबाय। थ' जों गिबियावनो सोंनो लागोन जे बिनानावा बा बिनानावनि मुङा मा? मिस्किता श्रीबर'। नोंनि गामिनि मुङा? जोनोमफुरि। ओमफ्राय आनसलिकआ ओमफ्राय खाग्राबारि नङा होमबा? जिल्ला उदालगुरि जाहैबाय। थ' नोङो बबे स्कुलनिफ्राय नोङो माने फरायनानै नोङो सेथि मासि आवग्रिनो हाखो? खाग्राबारि इउ एन एकाडेमि खाग्राबारि। आच्छा बै नोङो सेथि मासि आवग्रिनायाव नोङो खै घन्टा फरायनानै नों बेसिबां माने पारसेन्ट लानानै नोङो सेथि मासि आवग्रिनो हाखो? मुलाबा 5सो जायो 5 आवार्ससो। 5 घन्टा फरायो आरोना? बेनिबो मालाबा माने बांद्राय जायो आरोना। थ' जोङो जिहेथु 5 घन्टा फरायनायनि गेजेरजोंबो बिथाङा दिनै खाग्राबारि इउ एन एकाडेमिनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हादों आरो नोंथाङा बेसिबां माने मार्क मोन्दोंमोन? गासै टटेल मार्क 425 आरो पारसेन्टआ नोंनिया 70.83। थ' नोंनि फरायनाय समाव नोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा नोंखौ माने माबायदि थुलुंगा होदोंमोन? मोजां फरायनानै होदोंमोन ओमफ्राय थ' बिथाङा जिहेथु फरायदों आरो फोरोंगिरिफोरखौ माने जथेस्थ' बिथांखौ माने फरायनाय समाव मदद होदोंमोन आरो थुलुंगाखांहोदोंमोन बिथांनि माने फरायनाय समाव आरो नों बिनानावनि फरायनाय समाव न'खरनिफ्राय नोंनि आइ आफा गारजेननिफ्राय नोंखौ बेसिबां समसिम नोंखौ फरायनायाव मदद होदोंमोन? सानफ्रोमबो मदद होबाय थायो ओमफ्राय खामानिफोरखौबो एसेबा मावनो थिनामोन फरायनो थिनोमोन। थ' जथेस्थ' नोंनि आइ आफाया नोंनि फरायनाय समाव माने गोलाव हरसिम नोंखौ माने नेदोंमोन आरो जथेस्थ' नोंखौ सहाय होदोंमोन। थ' बेनि थाखाय नों बिनानावा दिनै जिहेथु खाग्राबारि इउ एन एकाडेमिनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हाबाय। थ' जों साबायखर जासिदों। थ' बे समाव जोङो जोबथि माने बा सोंलु सोंनो सानबावदों जे नोंथाङा बा बिनानावा बबे कलेजाव एडमिसन लानो सानदों? गरेस्वर साइन्स एकाडेमियाव लानो सानदों। नोंथाङा मोनसे फोथायनाय दङ जे गरेस्वर साइन्सआव माने साइन्स एकाडेमियाव फरायनो सानदों नङा होमबा एडमिसन लानो सानदों। थ' नोंथाङा बबे आयदायाव बांसिन माने लानो सानदों? साइन्सआव लानो सानदों। साइन्सआव थ' साबायखर थ' साइन्सखौ नोंथाङा जिहेथु फोथायनाय दङ साइन्स लायोबा मा जाहैगोन थ' जोङो नोंथाङा साइन्सखौ लानानै इयुनावहाय मा जाहैनो सानदों? इन्जिनियार जानायनि सिमां दं। थ' जोबोद माने साबायखर बिदि माने बिनानावा माने साइन्स लानानै इयुनावहाय इन्जिनियार महरै बिथाङा माने जाहैनो हागोन आरो जों मिजिंथिदों जोंनि गामियारि रादाब बुथुमनायनिफ्राय जोङो मोनथिनो हादों जे बिथाङा साइन्सखौ लानानै सासे ओनसोलाव माने समाजाव हारियाव सासे मोजां सुबुं सम्पद हिसाबै बिथाङा जाहाथे माने फैनो हायो जोङो गिबियाव बिथांखौ हास्थायदों आरो मिजिंथिदों। दा बे समाव जिहेथु बिथांनिफ्राय जोङो माखासे रादाबखौ बा जोङो मेसेजखौ मोनबाय जों साबायखर थाबाय। दा जोङो थांनो सानदों जों बिनानावनि गारजेन बिथां अनिल बर' बिथांखौ जोङो
खावलायनो सानदों बा जोङो बिथांनिसिम जोङो सोंलु सोंनो सानदों। आदसा नोंथाङा नोंथांनि गथ'नि फरायनाय समाव बेसेबां माने सहाय होनो हादोंमोन? आंनि समावथ' एसे उसुबिदा जायोमोन फरायनायाव माने खरसा पातिफोरा जिहेथु साख्रि बाख्रि गैया नालाय आबादजोंनो सोलिनानै जिहेथु जों दा आबाद मावनानै आबादजोंनो सोलिनो गोनां जायो जायनि थाखाय जोंहा आबाद मावनानैबो माने थोआ लोमा एसे उसुबिदा जायो जायनि जाहोनाव जों प्राइभेट स्कुलाव खाग्राबारि इउएन एकाडेमि जितु प्राइभेट स्कुल जोंनि बेयावहाय जेनेबा प्राइभेट हिसाबै जोङो गथ'खौ फरायहोदों माने थेवबो बे हायाब्लाबो नाजानानै जोङो खस्थ' खालामनाबाबो जों फरायहोबोबाय दिनै फैयै फैयै माने दिनै मेट्रिक एग्जाम जितु HSL एग्जाम लिरनानै दिनै जिहेतु फार्स्ट डिभिजन हिसाबै पास जाबाय बेखिनियानो आंनि गोग्गानाय आरो लोगोसे जोंनि खाग्राबारि इउएन एकाडेमिनि गाहाय फोरोंगुरु सार बिथां आरो लेङाइ फोरोंगिरि बिथांमोन गासैबोखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरनानै बिथांमोननि नाजानायजों लोगोसे आंनि गथ'आ खाग्राबारि इउएन एकाडेमि जिहेतु फरायसालिनिफ्राय दिनै सेथि थाखोआव हयथ' बिथांमोननि नाजानायाव देरहासार जानो हादों। आं बेखिनिखौ खाग्राबारि इउएन एकाडेमिखौ आं साबायखर बावो। आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। नोंथांखौ मोनसे सोंलु सोंनो लुबैदों जिहेथु नोंथाङा जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों जिहेथु जोङो ओनसोला खोब गोग्लैसोनाय हिसाबै बे हिसाबै जोंनि गार्जेनफोरा माने खामानि मावनानै माने दिनथु मेंनाय देहाखौ लानानै जिहेथु नोंथाङा गथ'नो थाखाय जेसेबां सम होदोंमोन बेयाव नोंहा सम होनायाव माबाफोर उसुबिदा गोलैदोंमोन नामा? उसुबिदाया बेबायदि माने हराव आङो बेखौ मथा मथि 11टा 12टायाव लासे नेयोमोन माने ओरैबायदि आरो माने बे उन्दुयोब्लाबो आं बेखौ फोजानानै माने माब्लाबा फोजानानै दै सारनानैबाबो फोजानानै बेखौ आं फरायहोयोमोन। थेवबो माने फरायनोलाय बायोमोन, बिराद बादुलिमोन फरायनायाव। माने 3 घन्टा हाइस्ट बेयो 3 घन्टाखौ माने फरायोमोन आरो मोजाङै। बाखि टाइमखौ माने बे टेबोलावनो थेनथावोमोन थारमाने। बे मोनसे हुदाया बेनाव एसे गाज्रि दङ। आं बेखायनो बेजों आङो जेनेबा माब्लाबा हरनि 12टा गाहाम जायोमोन थाफानाया। बेबायदि आरो। जोङो आदानिसिम जिहेतु साबायखर थाबाय। बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों गावनि गथ'खौ नैबे समावहालागै बिथाङा सासे मोजां गार्जेन हिसाबै जोङो बिथांखौ मोननो हादों आरो बिथाङा जिहेतु सासे गार्जेन हिसाबै बिदिन्थि महरै जोङो मोननो हाबाय जे आथिखालाव जोंनि गोरिब गुन्द्रा बा जायखिया जोंनि खामानि मावना जाग्रानि गथ'आबो जे माने जोङो खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोङो साक्सेस जानो हायो, जाफुंसार जानो हायो, जों बेखौ दिनै मोनथिनो मोनबाय। बिथाङा जोंनि खोब मोजाङै रोखायै फोरमायबाय। थ' आं बे समाव जोंनि बिनानावनि असे बिमा बा बिमाखौ जोङो सोंनो लागोन। गिबि गिबियाव जोङो जों खुलुमग्रोनाय थाबाय। जिहेतु मादैया जोङो गथ'नि फरायनाय समाव जिहेतु लागातार बा जोङो सानफ्रामबो जिहेतु न'आव थानाय हिसाबै नोंथाङा गथ'खौ बांसिन डिउटि होनाय हिसाबै नोंथाङा बे समाव गथ'नि थाखाय माबाफोर माने मेसेज बा खौरां होनो सानो नामा? आंनि थाखाय जेबो होनांगौ माबायानो गैया। थ' माने बेसेबां समावलागिहाय माने बिथांनि फरायनायाव मदद होदोंमोन? जिखिनि टाइम मोनो बेखौनो फरायबाय थानो होयोमोन आरो बेखौ। थ' जोंनि खामानिखौलाय मावनो होखाया आरो फरायबाय था मोजांल' फराय होननानै।
Abang yang mana betul? थ' जोंनि जिहेतु गार्जेननिफ्राय जों बेखिनिखौ जों लाबाय जिहेतु जों साफ्रोमबो जिहेतु जों गार्जेनफ्रा सासे गथ'नि थाखाय जोङो मा मावनांगौ मा मावनाङा जों बेखौ बयबो मिथियो बे हिसाबै जोङो गार्जेनफ्रा गासैबो सांग्रां थ' सांग्रांनि थाखाय जों दिनै बिथांमोननि गथ'खौ जोङो सासे गोख्रों फरायसा हिसाबै जों मोननो हाबाय आरो जोङो जोबथियाव जिहेतु जोङो नोंथांमोननिफ्राय जोङो जिखिनि जोङो खौरां लाबाय नोंथांमोननिसिम जोंनो जोंनि गामियारि रादाब बुथुमगिरिफोरनिफ्राय जोङो साबायखर बावनो सानदों नोंथांमोना जोंनो सम होनायनि थाखाय थ' जोङो बयनिसिमबो नोंथांनि बिनानावनि जाहाथे इयुना माने सिमाङा जाहाथे थांखिया जाहाथे मोजाङै जाफुंसारनो हायो बेनि थाखाय जोङो फिन खनसेबाव आफा आनान गसाइनिसिम जोङो आर'ज खालामनाय थाबाय आरो बयखौबो खुलुमनाय जासिबाय गोजोन्थों।